Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दा फाइनाली आसाम पुलिस आसाम फरेस्टनि एडमिट ग्रेड 4 साख्रियाव लोगोसे माबादि सिलेक्शन प्रसेस खालामगोन बेनि सायाव डिटेल्स फैदों एन्ड नोंथांमोननो लाना फैदों बिदिब्ला नोंथांमोना एडमिट डाउनलोड खालामनोब्ला एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोननि फन नाम्बार आरो लोगोसे नोंथांमोननि एप्लिकेशन आइडिखौ होनानै लगइन खालामबानो मोनगोन नाथाय दासिमबो होथ'वाखै जेब्ला होयो आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन आरो बे एडमिटआ मार्चआवनो मोनसिगोन आरो नोंथांमोननि स्किल टेस्टआ एबा नोंथांमोननि PSTआ जागोन मार्चआवनो आरो बिनिफ्राय नोंथांमोना साख्रियाव जइन जानो हागोन मेआवनो मेआवनो साख्रि होगोन होनना बुंदों CMआ बुंखादों जेला नोंथांमोना थाबैनो साख्रि मोनसिगोन दा बेयाव साख्रि मोननो सिलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन ग्रेड 4 आव जों बेखौ नायग्रोनांगोन अब्लासो नोंथांमोनाहाय गासिबो डिटेल्सखौ मोननानै एग्जामाव थांनो हागोन लोगोफोर माबादि रानिं दंना गैया एग्जाम दंना गैया बिनिफ्राय ट्रेड टेस्टआ माबादि जों बेखौबो नायजोबनोसै दानिया बिनिफ्राय आसाम पुलिस आरो आसाम फरेस्टजों सेम कन्डिशन बेखायनो खनसेनो बे रिलिया जागोन आरो बेनिफ्राय गाव गावबागाव जि पस्टआव नों एप्लाइ खालामदों नों बेयाव साख्रि मोननो हागोन दा आसाम पुलिस आसाम फरेस्टखौ लानानै पस्टआ 1000नि बारबाय जोबोर मोजां चान्स मोनदों आरो बिनि लास्ट डेटआबो दाखालिसो जोबदों बेनो जाबाय नोंथांमोननि 22 बेखायनो एडमिट माब्ला मोनगोन होनोब्ला मार्चआव मोनसिगोन आरो नोंथांमोननि ट्रेड टेस्टआ जासिगोन दायो कनस्टेबलाव रिलि सोलिगासिनो दङ आरो बे रिलिया जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोनखौ लेंहरसिगोन बेनो जाबाय ग्रेड 4 आव साख्रि नोंथांमोना मोनसिगोनलाय बिनिफ्राय PST दङ PST दङ बेयाव माबादि सिस्टेम दङ नै PSTआ बेनो जाबाय नोंथांमोननि हाइटखौ नायगोन फार्स्टआवनो बेनो जाबाय नोंथांमोननि हाइटआ जाहैबाय जोंनि ST हिसाबै जोंहा थानांगोन नोंथांमोननि माखासे एन्ड रानिं बेयाव गैया डाइरेक्ट थाखाबाय रानिं गैया दा हाइटआ 158 हौवाफोरा हिन्जावफ्रा 147.5 थाथारनांगन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव आरो बेयाव रानिं गैया बेनिफ्राय स्टेजखौ नायगोन दा स्टेज होनोब्ला हौवाफोरा 80 सेन्टिमिटार एन्ड एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगोन जुदि बेखिनि गैयाब्ला नोङो रिजेक्ट जागोन जेबो कनसिडार गैया बेनिफ्राय बे पास जायोब्ला मेडिकेल टेस्ट लागोन मेडिकेल टेस्टआव नोंथांमोना आसाम पुलिसाव जि नायो बेखौनो लागोन एन्ड आइ साइडबो नायगोन 6/6 एन्ड 6/9 नोंथांमोनखौहाय लानाय जागोन दा मेडिकेल टेस्टआव बोरै लागोन होनोब्ला बेनो जाबाय फार्स्टआवनो नकनि कालार भिजन डिस्टेन्स भिजन बेखौ नायगोन जाहाथे नोंथांमोना बेनिफ्राय बासियो मोजाङै नोंथांमोना प्रेक्टिस खालामलांबाय थाबानो जाबाय एन्ड गासिबो अके जाबायब्ला नोंखौहाय लांसिगोन बेनो जाबाय स्किल टेस्टआव एबा ट्रेड टेस्टआव बे मा होनोब्ला नों बबे पस्टआव नों एप्लाइ खालामदों हमना ला एग्जाम्पल टेलर खालामदोंबा नों टेलरनि खामानि मावनो रोंगोना रोङा बेखौ नायगोन आरो बेखौ बोरै नायगोन होनोब्ला नोंथांमोनखौ माखासे एक्सपार्ट थागोन बिथांमोना नायगोन टेस्ट लागोन जेरै पेनेल थायो माखासे पेनेल कड थायो बे पेनेलाव नोंथांमोनखौ रूम वाइसआवहाय नोंथांमोननि पोस्ट वाइसआवहाय लिंहरगोन आरो बेयाव स्किल टेस्टखौ लानाय जागोन हमना ला माबादि खामानि मावनांगोन हमना ला टेलरावबा माबादि खामानि मावनांगोन बेखौहाय नैबे पेनेलाव लागोन हमना ला बेयाव मोनसे रुम आरो ओरैहाय रुम बेयाव लिंहरगोन नोंथांमोनखौहाय पोस्ट लाइ पोस्ट बिथिं थाबाय कुक बिथिं थाबाय टेलर बेबायदि पोस्ट लाइ पोस्टआव नोंखौहाय लिंहरनाय जागोन बा साफायवाला कर्मचारि बेफोरबायदि स्किल टेस्ट नोंथांमोनखौहाय लानाय जागोन बेयाव जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना नर्मेलाव जेरै खामानि मावो बेबायदि मावबानो जागोन अब्लानो नोंथांमोनाहाय क्वालिफाइड जागोन एन्ड साख्रिखौ मोनगोन क्वालिफाइड जानाय फाइनाल मार्क्सआ बेसेनो होनोब्ला नोंथांमोना 50 नाम्बार फाइनाल मार्क्सआ एन्ड पास मार्कआ जाबाय 33% जास्ट 33% आव बेसेबां जायो अब्ला जों बेखौ नायनांगोन 50 जोङो 50नि गेजेराव 33 मोनोब्ला 16.5 जायो क्वालिफाइड जानो थाखाय बाट बे मिनिमामसो मेक्सिमाम नोंथांमोना 25 प्लास एबा 30 लाथारनांगोन अब्लासो जायो दा जों नायनोब्ला जोङो बेवहाय जों नायनो हायो 50%खौ लोगोफोर 50 मार्क्सखौ जों 33 जों रानोब्ला माबादि ओंखारो नायनानै 16.5 बे जास्ट मिनिमाम काट अफसो एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम थांगोन मेक्सिमाम थांनानै नोंथांमोननि गेजेराव काट अफ जागोन आरो नोंथांमोनखौहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन आरो जेब्ला साख्रि मोनो नोंथांमोननि सेलारिया बेसेबां जागोननो ग्रेड 4 वाइसआव जों दानिया नायनोसै फैदो दा सेलारि होनोब्ला नोंथांमोना 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम मोनो दानफायाव मोनगोन आरो बेनिफ्राय ग्रेड पे थाबावो बेखौ नायना लादो फर्स्ट वाइसआव बेनिफ्राय मार्चनि लास्ट उइकआव नोंथांमोननि स्किल टेस्टआ जागोन दानिफ्रायनो नोंथांमोना रेडि जादो आरो एडमिट थाबैनो फैसिगोन आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोखागोन बेनिसिम लोगोफोर दिनैनि ग्रेड 4 साख्रिनि आपडेट नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बिनि सायाव भिडिअ खालाम होननानै फाइनाल खालामबाय बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो